हेलो सनाफोर गिबि गिबियावनो अननाय सिबिनाय जासि हरबाय दे मादैयानो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर एखिफोर आसा खालामोदि मादैया दिनैनि दिनावबो गावनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला सनाफोर बयबो अननानै लाइक खालामहरदो साबस्क्राइब खालामहरदो मोजां मोजां कमेन्ट्स लिरहरलायदोलाय दे सनाफोर मादैयाथ' बिदिनोसै महरबो गैया मोखांबो गैया सनाफोर एखिफोर गावनि महरखौल' स्राय स्राय दैनि नोंसोरनो देखायहरबाय थायो दिनैनि दिनाव मादैया मा देखायलाङो दिनै नैथि दिवालीनि दिनखौ देखायगोन दे सनाफोर एखिफोर बोरमा बेदर जानांगौ होननायखाय लाबोबाय बोरमा मेन्दा आंनि हासबेन्डआ बायदिसिना आइटेमनि संबाय खावबाय मादैनि भिडिअ'आथ' बिदिनो फेमिलिनि जानाय संनाय बेनोसै सनाफोर फेमिलि बुरजा जोंहा बिदिनोसै जाखावनाय लोंखावनाय बेनोसै बोथोर लानानै सम लानानै तिथि लानानै सनाफोर एखिफोर आंनि बिबोनांबो फैदों आंनि बिबोनांनि हासबेन्डबो फैदों दे सनाफोर एखिफोर आंनि बिबोनां फौजियाबो दंफैयो दिवालीनि दिनाव बोरमा मेन्दा जानांगौ होनबाय नालाय जाबाय आंथ' जाया सनाफोर मालाय जाग्राफ्रा जाबाय जोंहा गुबुन बेदरखौ जाबाय सनाफोर थ' बिदिब्ला मादैनि भिडिअ'खौ दिनै दसेखिनिखौ नोंसोरो दोनथ'नानैबाबो खामानि दोनथ'नानैबाबो नायदोलाय दे सनाफोर एखिफोर मादैया भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर एखिफोर नायलांदोलाय दे सनाफोर दें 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 देखायलांसैलाय दे मा मादैया सनाफोर गाइखेर साहा जानबाय जोंहा रायजोफोर ओरै फारसेथिं लाल साहा सोरबा गाइखेर लोङो सोरबा लाल साहा लोङो रायजोफोर सोरबा सिनि लोङो सोरबा माबा लोङो रायजोफोर नै जोंहा पुरि एवलायबाय नै ओरैबो एवखांबाय ओरैबो जै जोंना मामिया नागासिनो दं आंनि फिसाजोआ आइन्दमा आइमोननो आफामोननो आंनि हासबेन्ड बिबोनांमोननो बिसोरनो हैजोबबाय गथ'फ्राबो ओरै फारसे जागासिनो दङ बेखौ जोङो बिजावजालि साथामजों लोंनोसै आंहा लाल साहा लोङो रायजोफोर आंनि बिजावजालिफ्रा गाइखेर साहा लोङो सनाफोर एखिफोर नै जोंहा हेपि दिवालीनि मा जाग्रा खायद' लाबोखोथाय नै हिसाब गैया बिबोनांमोनबो फैनो होनदोंमोन दा फैना फैया नै बोरमा मेन्दा लाबोबाय जोंहा रायजोफोर नै नाबो लाबोबाय बेसेबांबा बुरजा लकेल ना अमाबो लाबोबावबाय नै नैबे दाउ लाबोबाय नै दाउ मोजां बे ओमफ्राय नैबे रेजेक बिखा मा होनो आमाय थुखल बायदिसिना लागायनाय होख्लायनोसै दा मोनायाव मादैमोनहा अमा बैसा बायनायजों जानायजों मुजबुर सोर आलासि फैयो नायनोसै दा सनाफोर आलासिफ्रा फैयाबा न'आवनो होखावजोबगोन मादैमोनहा खाथेर गैया जानायाव जानाय मादैमोनहा मालामाल मोनजानायाव मोनजानाय रायजोफोर नै जोंहा ना खर' एग्लिनोसै बिबोनांमोनबो फैगोन दा बिबोनांनि हासबेन्ड फिसाजो दिवालीनिया खाथि नालाय फैब्रबबाय थायो संनाया स्टार्ट जाहांबाय रायजोफोरजोंनो ओरै नाया एवखांजोब्बाय जोंहा गासिबो नै जोंहा दिवालीनि दिनैसो जोंहा मिरामिसमोन नालाय दहायसिमा नै दासो जोंहा मोना बोरमा मेन्दा जानोसै मादैयाथ' जायाबाबो न'खरनि गुबुनफ्रा जासिगोन रायजोफोर नै दा कुकाराव होबावनोसै फिउ होनलायलायनाय मादैमोनहा दा कुकाराव होबावनोसै रायजोफोर मादैमोनहा मैथाजों नाजों होलायबाय बेखौनो जहल खालामसिगोन दे रायजोफोर जोंहा दस्रा ओंख्रि संला दालि ओंख्रि एसे संबाय पुरा जाखावसिगोन जबहोसिगोन दे बियो लाव रस गनो थाखाय एसे बुरजा होदों नाया रुनाय बायदि जाहैबाय मैथा गांनैसोल' होनाय दाना गावनायनि स्टार्ट जाहांलायबाय रायजोफोर बायदिसिना गावबावदोंमोन 25टा गाहाम गोमनायखौ देखायजोबनाय जायासै मादैया ओरै बेस्थ' थानायखाय जोंहा कुकाराव हुइसेल होफिनबाय एवनानै गोथाव जाथोंसै होननानै मोदोमबाय Happy Diwali!
안 감시. 엄마입니다. 얘는. 안 오면 이거 합리. 신호가 안 오면. gila. रायजोफोर नै जोंहा दाउ संनाया मोनबाय आं एवनाय मानायखौ खेबबाय थायासै आलु दरनै दरथाम होनानै एवबाय दाउआ रेजेकखौ आलदा एवबाय दे बे मोजाङा बोरमा जायैनि थाखाय संबाय बेखौ रेजेकबो दंबावो दाउआ बोरमा बेदरा मोनबाय नै जोंहा आरो कुकाराव रुनानै सारायाव होनानै एवफिनबाय दे रायजोफोर जोंहा बिदि संनानै जायो रायजोफ्राबा माबायदि जायो जों मिथिला दाउ बेदर बिखा आमाय थुखल एवनाय बे रायजोफोर दे दहायनाय एक्सट्राबाव बे आलदा नै एवहांदों दासो बेनो जानो गोथावसिन जायो दे टेस्टि ओंखायनो बेखौ आलदा एवबाय बिबोनां फैदों आंनि बिबोनांनि फिसायबो फैदों दिवालीनि लेंहरदों जोङो जानो होननानै रायजोफोर नै जोंहा नैबेखौ गावनोसै दानिया होनदो मा जिनिस आंथ' ना नायलांबाय थादो खाथि खालानि गथ'फ्राबो जोंनावनो जमा जानानै जयैनो गावफैलायो सनाफोर जमा जमि गथ'फोर दे फाथ' दे जाबाय बोरो खामबाय आयो खारबाय फ्रा होनखाबायना रायजोफोर नै जोंहा ओंखाम जानोसै गासिबो बायह्रायावनो ज' जानो नागिरबाय आफा आरो गथ'फ्रा जाखांबाय खावसे नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ सनाफोर हरथ'बाय दे भिडिअआ खोमसि खोमलाव जाजोब्बाय सनाफोर एखिफोर होमब्लाबो मादैनि भिडिअखौ नायलांबाय थादो रायजोफोर नै बाहाय आंहा हारसिङै जानोसै ओंखामखौ खाजि जाबाय दे जों दहाय नै मैथाजों नाजों लाबाय जहल दाउ एवनायखौ लाबाय आंथ' बोरमाखौ जाखायानो ना खर' एग्लिनाय माखौ दहाय जों जाबाय जयैनो रायजोयै ओरै जाबाय खावसे नै बिबोनांफोर गासिबो जमा जमि जाजोब्बाय नै आंनि हासबेन्ड आंनि बिबोनांनि हौवा ओरै जाजोब्बाय नै गोजौआव जोंहा ओरै गाहायाव जाबाय आंहा हारसिङै जोंहा बिदिनो रायजोफोर न'खर गंसेयावनो जमा थाग्रा नालाय ओंखामखौ ज' जाबासो जयैनो खहाबो हारसिं जानानै थांबाथाय जोङो एफाल' जानानै थाङो दाबो हौवा हिनजाव जमा जालायबासो जोंहा जि देवानि खहाबलायो रायजोफोर नायलांबाय थादो जोंनि फेमिलिनि ब्लगखौ अननानै दाउलेबा दे दाउलेब दे हाय होनदो बयखौबो नै फैफाबावबाय बिमाजों उन्दुआ बे देवानिया आरो ओंखाम जाखांनानै जाबावनोसै नोङो आयु मानसियानो सिजायबावो दा आरो ना जाबावनोसै जोंना फेमिलिया बिदिनो रायजोफोर नुबाय जोंना आरो न' सिङाव आफा आरो गथ'फोर खावसे जाखांजोब्बाय दे रायजोफोर जोंना फेमिलिया नाय बेसेबां बुरजा गथ' गथाय जमा जमिजोब नुबाय जोंनि बियायं सियायं गुमागयंफ्रा माबायदि एक्टिं बिमा फिसा अरखेलायबाय
सनाफोर ओखिफोर आंनि जानायखौबो एसे देखायबाय दे आंहा नै गाहायाव हारसिङै जाबाय बेहाय जायगाबो थोआसै नालाय नायलांबाय थादो हराबो थौबाय सनाफोर आंनि जानायखौबो आं बारा गोबाव देखायबाय थाला दे सनाफोर आंनि जानायखौबो देखायलांबाय भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायनानै होदो जानायखौबो आं बारा गोबाव देखायनाय नंला सनाफोर आंनि भिडिअआबो एसेनोसै दे सनाफोर आंनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय गुड नाइट सनाफोर ओखिफोर